आप लोगों को मेरे वीडियो में फिर से स्वागत है दोस्तों ने अमाजों कांक्रिखला आलु फ्राय रेडी खा रुगासिनो दं जाबायानो स' नायलांदो बिदिब्ला आरो नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयर कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हा लोगोफोर थ'दो बिदिब्ला भिडिअखौ फारि फारियै नायलांदो जास्ट बेखौल' होबानो दुनुआ मैथा सायदों नै मैथा सायग्राया नै माबायदि सायदों दे मानो जाजाया जानांगौ दे रोङो साय बिमा हाया नालाय ना बिमा हाया नालाय फिसाला सायदों मैथा सायदों सुखांबाय रेडि जाबाय ओइ अमाखौ फिसा फिसा हाफ्लेदों आं एसे नङाबानो थोआ 8 जन फेमिलि मेम्बार दुंबायहाय साराया खनसेयाव मबाइल सेन्देल गैया नालाय ओंखायनो आथिंसो एरनांगौ अयथासार ट्रेक्टर खारखाबायलै बेखौ दिबावनांगौसो राजा सायदों राजा मानो जाजाया जाखो फिसाला सायनायखौ जाया आरो नोङो एसे खस्थ' जाथारोलै बेखौ होसनसै आं ओइ बाहायखांना लादो नै मोजाङै देखाबाय आरो सायबावबाय नोङो मोजाङै सायदाया सायखा दानिफ्रायनो रोंनायनि आथिंसो हरबाय थानाय जायो सायदो जिरा संख्रि हालदै ए जाबायानोथ' दे दोनहैदो एसे फ्राय खालामसै बिनि उनाव देनायखौसै ओइ दा गेलेगोन र' रोंबायानोथ' मैथा सायग्राया देन्था दङहाय एसे नायनांगोन जानाय नङा नोंनि मैथा सायनाया दैखौ ओंखारबायहाय एसे देनायखौ हमनानै लानोसै आं आथिं एरनाय जालायबाय बेखौ हरफानोसै ओइ फुङाव मा गय ओंखाम जाया जाया मा गय जा गाज्रिहाय बियो गेस्टिक होखाबायलै जाब्रेलायसिगोन दिनै ओंखामखौ राजाया खननै खनथाम जाखानोसैलाय बे बेदरबाथाय जायो दसे खोबहाबबाय बिनि उनाव दै होगोन दा दै होजासिगोनहाय पानी जाने वाली है थोड़ा सा बांद्राय नङा गेब्ले जायो नङानो गेब्लेनाय जायो दै होबायहाय नै मोनबाय अमायाबो जिरा होबाय मोननायनि मोनबाय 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 रेडि जाबाय
लांगोन सां मा बुस्थु ओइ दोन बेखौ दोन माबा बानायो आंहा नै आबैनो हैगोन सां मोनबाय टेस्टि जाखाबाय स' बाय बाय फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो के साथ दोन होनदों दोन